सा साननो नायगौ जोथोन लागौ सानो आङो नुवा पुलिसनिफ्राय फन फैदों कचबिहारनिफ्राय माने बिसोर ज' दंहैयो केस हैदों। गुड मर्निं एभ्रिवान जों दायो न'खर फेमिलियैनो मा होनो खन्दिगर रेलवे स्टेशनाव दङ रङियानि खाथियाव। एक्सुवेलि जों मैयानो गुवाहाटीनिफ्राय रङियाव फैनानै थाफैखादों जा एसएम सिस्टारनाव। दा जों बिनिफ्राय न' फारसे थांसिगोन बैसागुनि मुङै आरो फिसाजोखौ न'आव दोननाय हिसाबै। दा बेजों लोगोसे आङो माखासे गोनांथार बाथ्रासो बुंनो सानदों बा भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निस्सय बुजि मोनखाबाय बा मिथिखाबाय। जोंहा सासे बर' आइजोआ बिहामजोखौ खाथियाव जिरायहोना लाफानानै खुथार गाबदों आरो लोगोसे जोंहा एनिथिं एमजे ब्रादारखौ खुद गावनि खुगाजोंनो खोनानो मोन्दों कचबिहार पुलिस थानानिफ्राय फन फैदों होननाय। दा बे फना मानो फैदों नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ जोबजासिम नायना लायोब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन होननानै आं सानो। दा बे भिडिअखौ होनायनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों मिथिबायना। आंनि बुंनो लुगैनाया बेनो जोंहा जिथुनाखि एनिथिं एमजे ब्रादारखौ जोंहा प्रिति नार्जिनारि बिथांजोआ केस हैबाय। दा मा जागोन बाथ्राया देरनायनिफ्राय देरसिन लांगासिनो दङ जोंहा प्रिति नार्जिनारि बिथांजोआ एनिथिं एमजेखौ केस हैबाय। गावनि असे आंगोनि अनजालु फिसाय होननानै बुङो जायखौ मोदाय महरै फालिनो गोनां जायो। बर' हारियाव फिसायखौनो मोदाय महर होननानै बुङो नङा होमबा, हिन्जावफोरखौ न'खरनि माइनाव होनना बुङो। नाथाय दिनै न'खरनि माइनावा गावनि मोदाय अनसुला फिसायखौ कचबिहार पुलिस थानायाव केस हैबाय बा एफआइआर हैबाय आरोखि। दा बिसि फिसायनि गेजेराव बिथांमोना गोबां दाङाबाजि जागासिनो दङ। माने बिथांमोना दा जोंनि नुहुरनायाव मिलायलायनाय जेबो लामायावनो गैया, माने फैयाखै। मानो होनना बुङोब्ला दिनै बै हिन्जावनि प्रिति नार्जिनारिनि न'खरनि मानसिफ्राबो नारसिनदों जानांगौ। नाथाय बिथांमोना जे मिलायनानैसो होनांगौ बिजामादै आरो फिसाजोखौ, मारैबा मिलायनानै आलो गोजोन संसाराव आगान सुरलांनो हागोन, संसार जालांनो हागोन, गथ' गथायखौ माबोरै दैदेनलांनो हागोन नै बिनि फारसे माने जेबो सिन्था खालामाखै। दिनैनि दिनाव आंनि बुंनो लुगैनाया बेसो एनिथिं एमजे ब्रादारजों प्रिति नार्जिनारिजों जिथु थारैनो गावस्रालायनाय जायोब्ला बै जोंहा एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारिनि फिसाला सासे दङ उन्दै बैसोनि, बे गथ'नि लाइफआ मा जागोन, बे गथ'नि संसाराव मा जालांगोन नोंथांमोना बेखौ बुजिना मोन्दों। आं दा सानो बेखायनो नोंथांमोनहा सानैबो इडुकेटेड मानसि जानानै सासेया नार्सिं लाइन जानानै सासेयाबो गोरों गोरा जोंहा एनिथिं एमजे ब्रादाराबो, दा नोंथांमोना माने गोरों गोरानि गावसिनि रोंगौथिखौ माने जेबो गुयन दोनासै, जेबो बुजिनानै बुजियै बायदि अहंखार खालामदों नैखौसो आं नुहुरदों आरो। दा जाय हक नोंथांमोननि गेजेराव मानो हाबसनबाय थानो। जोंहा प्रिति नार्जिनारि बिथांजोखौथ' आरो मा बुंबावनो, बिथांजोआथ' गोबां गेसाव गोफोन खोथा रायखांबाय। दिनै जोंहा एनिथिं एमजे ब्रादारा गासिबो दायखौ गावनिनो होननानै गनायनानै लानाय बायदि बाथ्रा बुंदों। जि जायै जालांथोंसै, थेवब्लाबो आं भिडिअ खालामनायखौ नागारा होननानै बुंदों। मानोथो नागारा नङा होमबा, नोंथाङा ससियेल मिडिया बा ससियेल वार्कार जानानै नोंथाङा ससियेल वार्कार हिसाबैनो थाबाय थानांगोन। जायखि जिखि जालाङा नोंथांमोननि संसाराव जेरैबायदि जादों बेफोरबायदिया गुबुनावबो जादों, नाथाय गुबुननि थाखाय बेफोरो नर्मेलसो। दा बे बाथ्रायावनो बुङो रोंगौथि थासेयावबो माने अबुजन अरहा बिद्दा हारामजादा अपरा बिद्दा महागुन होननाया बेयावनो होनो आरोना। जिथुनाखि नोंथांमोना शास्त्रआवबो मोन्दों जानांगौ, नाथाय नोंथांमोननि शास्त्रआव बा बाइबेलाव दंना गैया आं बेखौ मिथिया। नाथाय गोबांथार लेखायाव जों नुनो मोन्दों बा मिथिदों, थेवब्लाबो जोंहा लेखानि बारा अबिगथा गैया दिसुन बा बेफोरनि बागै बांद्राय मिथिया। थेवब्लाबो जोंबो 15-16 बोसोर संसार जाबोनाय हिसाबै जोंबो मिथिगौ। जोंबोथ' सानै फिसानि बिमा बिफा जाबोबायना, जों एसेबाबो मिथिगौ आरो। दा बेजों लोगोसे जाय हक माने एनिथिं एमजे ब्रादारा बुंदों, जाय हक आंनि बाथ्राया बाद दोन नङा होमबा, नोंगौबो बाथ्राया। बेफोरबायदिखौ जों बांद्राय सिरियास साननानै लाब गैया, मानोना बेफोरो दानो फैयो दानो थाङो आरो संसाराव बेफोरबायदि आरोखि। संसार जानायनि गेजेराव गोबांथार बेले बेजेया सोमजिखायो, गोबांथार न'खर दावहा सोलिखायो। बे न'खर गंनैजों मिलायलायनाय गोरोबलायनाय गैयाब्ला बेनो आं मैयाबो बुंदों बे बिनि दायनिगिरिफ्रा मेनलि बुंनो थाङोब्ला बिमा बिफायासो। बिमा बिफाया गावनि फिसाखौ बिलाइ हरखांनायनि उनाव बारंबार खुथार गावनि न'खराव लेंहरनांगौ दरखार गैया बा फैहोबाय थानांगौ दरखार गैया। मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदि बार फैहोबाय थायोबा गावनि न'खराव हाबहोबाय थायोब्ला नंनायनि नङैनि संख्रि फानलुनि दावरावखौबो न'खराव बिमा बिफानो खोन्थानाय जायो आरो खोन्थाफ्लांनायनि उनाव मा जानोसै बिमा बिफायाबो गाज्रि बुद्धि होफ्लांग्रा दङ किसुमान। बाद होदो गारदो बेफोरबायदि बिजामादैखौ मेरला दङ दानि जुगाव, आथिखालनि जुगाव बेफोरबायदि गोबांथार जालांबाय जोंनि बर' समाजनि गेजेराव। दा बेखायनो आं बेखौ बुंनो थांला, जोंहा सिगांथारनि इन्ट्र'आव होनाय बायदि जोंहा सासे बर' आइजोआ बिमा माहारि गावनि बिहामजो फिसाखौ खाथियाव लाफानानै खुथार गाबदों। मानि थाखाय गाबदों नोंथांमोना बेखौबो गोबाङानो नुखाबाय जानांगौ। दा बिनि गेजेरजों आं फंनैसो फोरमायनो सानदों। जोंहा बे मादैनि
हासबेन्डआ अर्थात आदैया बेंगलराव खामानि मावना थांदोंमोन बोसोरसेसो जाबायमोन जाहैदों दा बेवहाय माने हठात करे माने प्रेसार स्ट्रक जानानै मानसिया आइसिइउआव दङ आइसिइउआव थानायनि गेजेरजों गोबांथार रांनि गोनांथि जानानै फैदों बेवहाय आं माने आंनि भिउवार्स बा आंनि साबस्क्राइबार बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो लुगैयो नोंथांमोना जा हायो जया धर्म थाइसेयानो जा थाइनैयानो जा बिथांमोननो अनसुंथाइ हरदो अनसुंथाइ हरनायनि गेजेरजों जेन आदैया मोजां हामनायनि गेजेरजों सिगांनि बायदि थासारियाव फैफिननायनि गेजेरजों न'खरनि थाखाय रां रुफा दाहार रिननि थाखाय बिथाङा बाहेरायाव थांदोंमोन न'खर गैयैनि थाखाय बा न'खरा गोरिब अबस्थानि थाखाय दिनै बे बेलानि गेजेरजों बेखौसो बुंनो लुगैदों जोंहा बिटिआर ओनसोलाव सोर दं मानगोनां बिटिआरखौ सालायगिरि बा दैदेनगिरि जोंहा प्रमद बर' सार बेजों लोगोसे दा आं खोनानो मोन्दों बिथांमोनहा जाय मानसिया प्रब्लेम जादों दायो बे बेमाराव गोलैनानै दङ गुबुन जायगायाव थांनानै बिथांनि न'खरा बेंटल ओनसोलथिं जाहैदों माने बेंटल एरियाथिं चिरां जिल्ला बेंटल एरियाथिं दिनै बेंटल एरियायाव सोर दङ जोंहा बर'निनो सासे मैखोमै बिबान गोनां फरेस्ट मिनिस्टार एम रनजित बसुमतारी अर्थात फेरेंगा नङा होमबा बिथांमोना एसेबाबो सहाय होनांगौ होननानै आं सानो मानोना नोंथांमोननिनो भटार्स बेफोरो नोंथांमोननि इउपिपिएल हान्जानिनो भटार्सफोर बेफोरो बेखायनो नोंथांमोना एसेबाबो नायसननांगोन जाहाथे जोंनि खावलायनाय बेयो नोंथांमोननि भटार्स हिसाबै बा नोंथांमोननिनो ओनसोलनि एरियानि मानसि हिसाबै नोंथांमोना एसेबाबो नायफिनबा मोजां जागोन नामा आं बेखौसो खावलायदों लोगोसे आं बारंबार बुङो आंनि भिउवार्स आरो साबस्क्राइबार नोंथांमोनहा जा हायो जया धर्म रावखौबो डिमान्ड गैयाजासे नैबे मादैनि न'खरखौ जाहाथे एसेबाबो अनसुंथाइ हरो आं बेखौनो खावलायबाय लोगोसे आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव लाखिनाय जाबाय गासिबो नोंथांमोना अननायनि गेजेरजों भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जोंहा जा एसे दं बेबो आंनि बेमारावनो फानजोबनांबाय ओमफ्राय दाथ' नै आंनिबो नै बेबायदिनोखा अबस्थायानो आंबो गाज्रिखा दिनै आङो बेबायदिनो मावना जानोबो हाले आंनिबो किडनि अपारेसन जानायनि आरो टिउमारबो आंनि अपारेसन जाखांखाबाय मोननै अपारेसनखा आंबो दा आं जेबो मावना जानो हाया ओमफ्राय दा बिदिनो दाने मावना जानो हायिखाय हौवाया बिदेशआव थांबायमोन इयो गोबां दाहार दासिबो दङ बेखौ सुख'नो होननानै थांदोंमोन ओमफ्राय दा नै बेबायदि प्रेसार स्ट्रक जानानै बिदि जानानै थाहैबाय इयो ओमफ्राय दा आं बेखौबो जोथोन लानो मोना माब्रै जानानै दं आं नुहाबो आंनि मेगनजों नुवा दै गरदसे आं होनो मोना मुलि मोनसे आं होनो मोना दा फिसाफ्रा खोन्थाहरनो आरो बिदिनो माब्रै दं होननानै आं सोंहरनो आंनि फिसाफ्रा होनो बेनो दङ आयो बिदि होननानै बुंहरनो बेनो बे दङ दाबोनो अक्सिजेन गेसखौनो बख'नो हायाखै बिदि गाज्रि अबस्थायाव दङ होननानै खिन्थाहरनो आंनि फिसाफ्रा बियानो फिसाफोर खोन्थाहरलाल' आङो मिथियो आं नुनो मोना माबोरै दङ आं जेबो नुनो मोना गोसा सानो नायगौ जोथोन लागौ सानो आङो नुवा जोथोनबो लानो मोना माबोरै जानानै दङ आङो मिथिया आं बुंस'नो हाया बेनिखायनो रायजो राजाफोरनाव आं मोनसे खावलायनो सानो आंनि फिसायनि थाखाय एसे आर'ज खावलायदोंमोन आङो दा आं मा राहायै बेखौ लायनो हागोन आंहा जेबो राहा गैया हस्पिटालाव खस्थ'यैनो बियो सैनांनानै दङ बे हस्पिटालनि जेबोखौनो आं मोनदांले जेबो मिथिले बेसेबां नाङो बेसेबां नाङा आं मिथिया दा बे मानसिखौनो बख'नो राहा गैया जानानै दङ खावलायनाया बेनो जा हायो थाइसे थाइनै अननानै एसे एनै दान हरला मोजां जागौमोन बेखौ सानदोंमोन आं फुल प्लानखासोमोन ना मासोमोन साननानै मोनला बुजिनानै मोनला भिडिअ लाबोला सानदोंमोन आं गाव गावनि पार्सनेल लाइफ फेमिलि मेटार लाबायोब्ला निस्सय गाज्रि नुजानाय जायो बयबो बायो नायग्राफ्राबो मानो होनब्ला जाय ससियेल मिडियायाव ओंखारग्रा बिसोरनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां दिनै मा गोदान खौरां फैदों बेफोरखौसो नेनानै थायो नालाय दा बिनि गेजेरावनो दामनायनिफ्रायनो दामबोबाय सिगांनिफ्रायनो गोबां दामबोबाय बयबो बुंनांगौ गैला आंहा बिनि थाखाय अदरज जानायलाय बयबो गाज्रिथ' नुखागोन बांसिन आइजो माहारिनि
बाथ्राफ्रा बांसिन गनायजाथाव जायो नालाय। नाथाय आं रावखौबो दाय होनो साना, दायनिगिरिया आंनो। मानो होनोब्ला जाय रायलायग्रा मास्टार आरो जाय आं मुं लालाबासिनो केस हैदों जाहैदों। आं चार्चआव दंमोन। फ्राइडेआव जोंना वे अफ द क्रस, जायखौ क्रुसनि लामा होननानै बुङो, बे जायो सुक्रुबार नैबे लेन्टेन सिजन धुप भगनि सम होनो, गुड फ्राइडे जायैनि सिगां। आं बेखायनो फन हमनो हायाखै। पुलिसनिफ्राय फन फैदों, कचबिहारनिफ्राय। माने बिसोर ज' दंहैयो, केस हैदों। जाथाया माब्रै बिसिम थांखो सानदों मोथो फुल प्लेन एन्ड पलिसिमोन नामा। आंनि गोरोन्थिया बेनो जे रायजोनि सिगाङाव जाय आंनि बैजों रायलायोमोन बेखौ देखायनाय, आरो सिरि दोनोब्लाबो बेफोर मेटारा बांलांबाय थायो नालाय, लाजिया नालाय, बारानिफ्राय बारा खालामो मानसिफ्रा। सोरबा देखायजायोब्लासो एसे गन्थं हायो। बेखायनो मोखाङाव लाबोदोंमोन आंबो गुबुननि हिन्जावजों रायलायनाय। आं सानो संसारनि रावबो हौवा बिदि गैया, सोरबा जुदि गावनि आंगोजों सोरबाया नट आउट रायलायो बयबो मानसिजों, नाथाय आंगोजों टाइम पास बिदि माने खेलायदोंसो मादोंसो घन्टा रायलायोब्ला दुखु मोनो। सोरबा हिनजावबाबो गावनि हौवाया सोरजोंबा बिदि खेलायबाय थायोब्ला सोरबा हिनजावजों दुखु मोनो दा, आं बेखौ सानो। जिखुनु जाया आंनि दाय नालाय, बेखायनो कचबिहार पुलिस थानानिफ्राय कल फैदों। निस्सय बिथांमोना केस हैदों। हौवाबो हिनजावबो, माने हौवा साइड हिनजाव साइडबो थांदोंदां। आं माने पुलिसा बुंहरदों आरोना, मासिम मा थाङो मिथिया। आं बुंला सानदों बे मेटारखौ, आरो बुंनायबो नंला आं। थांनो गोनां जाबा थांनांसिगोन पुलिस थानायाव केस हैदों जेब्ला। बेनो आरो आंनिनो गोरोन्थि गोजा होननानै लानांगोन। देरहाथों। सानसे जायफ्रा इसोरनि खुगायाव इसोरनि मुं लाबाय थायो, बै इसोरानो बैसोरखौ दानिफ्रायनो उनसिम गोजोननाय होथों बेखौल' सानबाय आं। बेनो लाबोला सानदोंमोन भिडिअ'खौ, खिन्थु अब्लाबो लास्ट बुंस्राबाय आं। मानो होनब्ला थि फुल प्लेन एन्ड पलिसिमोन नामा। बेखायनो आं डाइरेक्टबो बुंहरदों, आंनि फनफोरखौ लांफै, चेक खालामजोब। मानसिफ्रा लिंहरगासिनो आंनो, चेक खालामजोब सोर हगारमारदों, मा जालायदों, बबेनिफ्राय ओंखारखो, सोर खेबनायमोन। फानजानायथ' होनला आं, दायनिगिरियाथ' आंनो जाहैबाय। जेनेबा आंखौनो बुंगासिनो दं, जुदि फुल प्लेन एन्ड पलिसिमोन नामा सानो आं।